Good morning बयनिसिमबो दायो नै निउ कालेक्शन दखना फैलायबाय जोंनाव बे जाबाय इन्दिनि नाय इन्दिनि दखना गोबां आंनाव सोंबाय थादोंमोन इन्दिनि दखना मानो लाबोखै होननानै फाइनाली दायो सफैबाय निया जि मोजां दखना बारा फैयाखै स्टकआव 3 पिस 4 पिस बिदि फैदो थ नोंथांमोना जाय नांगौ थाबैनो स्क्रिनशट खालामनानै हरबानो जाबाय निया नायदो क्वालिटिया बिराद मोजांखा आरो दामाबो बारा नङा एकदम रिजनेबल प्राइस खमावनो मोनगोन आरो स्टोराव फैबाथ' आरो 100-200 डिस्काउंट मोनखायो अलरेडी माने कुरियर चार्जआ गैया जायो नालाय कुरियर चार्जखौ लानासो इनक्लुडिं जायो एसे बारा ओमफ्राय नाय निया जि समायना फट'बो नोंथांमोना नुनो मोनगोन जाय लिरो ओमफ्राय स्क्रिनाव नाम्बार थागोन आरोना निया आरो बैसागु गाननोबालाय स्टोरसिम फैखानांसिगोन माने अनलाइनाव लाबा बैसागोनि सिगाङाव मोनाबो जानो हागौ माने अनलाइन बुस्थु नालाय 6 दिन 7 दिन नांगौ सानब्रै सानबाबो मोनो साननै सानथामावबो मोनो खिन्थु बेखौ गेरान्टि गैया आरोना बेखायनो आं दायो रिस्कखौ लानो गोसो गैया जायनो नांगौ बैसागु जुदि गाननो गोसो थाबैनो स्टोरसिम फैनानै लांफैदो आं अलरेडी लकेशन होनो रोंखादों खैराबारि डिस्ट्रिक्टआसो उदालगुरि बयबो दखानखौ उदालगुरि बुंबा उदालगुरियाव नागिरहैबाय थायो जोंना उदालगुरि नङा उदालगुरिनिफ्राय 40 किल'मिटार खैराबारि बाक्सा बर्डार खाथियावसो लोगोफोर खैराबारि गानजा चक नाया नोंथांमोना स्क्रिनाव थानाय नाम्बाराव लकेशन बिहरबा आं हरगोन आरोना लोगोफोर लांफैदो जा मोजां फास्रा आरो ओमफ्राय बि दखना